साइड तो सब नायनो फैदो नै डिमाकुसि दैमनगराव एले बाजिबो दङ जोंहा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर डिमाकुसिनि दैमनगराव जानाय साहित्य सभायाव फैदो आरो जों लोगोफोर नै ओमफ्राय मिटिं जागासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ खिथिलांगोन लोगोफोर डिमाकुसिनि साहित्य सभा लोगोफोर भिडिअखौ जोबोद नायलांबाय था लोगोफोरजों मिटिं जानाय जायगानिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय थिं एक्जिबिसन दङ आरो बेयाव टिकेट दाननानै जों हाबलांनोसै ओमफ्राय नै मानसि फैगासिनो दङ लोगोफोर बिराद भिर जागासिनो आरो दायो नै टिकेट बेयावसो ओमफ्राय हाबनांगौ नै लोगोफोर टिकेट दाननानै जों हाबबोबाय भितरावहा ओमफ्राय नै गेट खाथियावनो साजायना दोनदो लोगोफोर जि बरिया साजायदो नै गेटनिफ्राय हाबबानो मोनगोन आरो साजायनायखौ नुगोन आरो नै गेटआ इथिं ओमफ्राय नै इथिं गासैबो दखान जगासिनो आरो जना दङ बिजाब दखान लोगोफोर नै गेट खाथियावनो दङ आरो बिजाब दखाना ओमफ्राय भितरथिं हाबलांनोसै दायो मा दङ लोगोफोर नायलांबाय थादो दख'ना दखान नै लोगोफोर जों दख'ना ओंखारदों नै ओमफ्राय थिं बाथौ मन्दिर लुनाय दङ नै बयबो फैना खुलुमगासिनो लोगोफोर साजायना दोनदों ओरैबायदि ओमफ्राय नै थिं सिजौ दंफांबो गायनाय दङ ओमफ्राय आबैखौ नुदों नै लोगोफोर थावख्रि लुगासिनो दङ ओमफ्राय इसानबो सोंनाय दङ आरो थिं नै ओमफ्राय लोगोफोर नैथिं माइ जोलैख' बायदिसिना माबा माबि बनायनानै साजायनाय दोनदों नै दानायनि सोरखि माइ बाख्रि जेखाइ खबाइ खदाल गासैबो दंजोबो आरो नै उनथिंबो नै दोङो ओमफ्राय लोगोफोर नै माइ हानायबो दङ नै माइ हानानै लामना दोननाय ओमफ्राय माइ रोगानायबो नै माइ गायनाय गासैबो दङ आरो नै हालेवनाय आलि दाननाय आलु बेदर सङाखै बेदर गैया अनला साम' गैया इफोरखौ सबाय बेफोरखौ सङा बेयाव सङा माइनावनियाव स्पेशल रा माया fish na अमा बेदर ना
बुङो जानो बेखौ नाथुर haha itu spesial नै लोगोफोर पियर इन्दिनि फास्रा हि जोमग्रा ओंखारदों लोगोफोर नैयाव फानगासिनो अरिजिनेल आरो लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर नै मेचिनफोरावबो दोङो ओमफ्राय इथिं लाथा एम्फौ फिसिनाय दङ आरो पाट मुगा फिसिनायखौबो खिथिदो लोगोफोर माबोरै फिसियो ओमफ्राय लोगोफोर बेयावबो ओंखारदों लोगोफोर नै जोमग्रा इन्दिनि सोंनाबो दोनदों नै ओमफ्राय लोगोफोर नै लाथा एम्फौनि बिदैबो दङ नै बेयावहा फिसा फिसाबो दोङो नै ओमफ्राय आरो गोदो गोदोबो बिलाइ जागासिनो नै गाहायावबो दोङो गोजौआव बालायना दोनदो बिलाइफोरबो दङ आरो अमा खोमा नै बयल खालामना Mana udah beli?